खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लामानि जाब्रबथाय जानानै सानै लोगोनि जिउ खहा बेरायनो थाखाय भुटान हादराव थांनायनि उनाव फैफिनबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथाय जानानै सानै लोगोनि जिउ खहा मुङा भास्कर दैमारि आरो हिरकज्योति सरनिया सानैबो गंसे कलेजावनो फरायोमोन कुमरिकाटानि पानि टेंकियाव जाब्रबथाय जानानै सानैबो जिउ खोमानो गोनां जादों मिथिहोनाय बायदिब्ला मटर साइकेलजों बिथांमोनहा भुटान फारसे बेरायनो थांदोंमोन नाथाय फैफिनबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जाहोनाव भास्कर दैमारि बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांनिनो लोगो हिरकज्योति सरनियाया गोब्राबै जोखोम जादोंमोन जायनि थाखाय बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालि फारसे लानानैबो थांनाय जादोंमोन नाथाय देहा फाहामसालि मोनहैनायनि सिगांनो लामा ससेयावनो जोबथा हां लादों बिथाङा लामानि जाब्रबथाय जानायजों खेबसेयैनो सानै लोगोनि जिउ खोमानांनायखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों बिसायख'थिनि थाखाय थागथियारि जादों गासैबो राजखान्थि दोलोफ्रा बिपिएफ दोलोआ उदालगुरियाव गेदेर सुबुं गौमा हाबाफारि बानजायदों जेराव 20,000निबो गोबां सुबुंफोरा बाहागो लादों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुन गुबुन हारि माहारि जेरै गरखा आदिबासि बेंगलि गार' राभा आरो मुस्लिम हारिनि सुबुंफोरा बे सुबुं गौमायाव बाहागो लादों आरो गुबुन गुबुन हारिनिफ्राय फैनानै बिपिएफ दोलोआव मदद होफैनायखौ लानानै साबायखरबो बावो हाग्रामा महिलारि बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि दरं उदालगुरि लकसभा बियाबाव 50निफ्राय 1 लाख फारागथिजों बिपिएफ दोलोआनो देरहासार जानो हागोन होननानैबो दाबि खालामो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि आइ दैमानि सायाव आइपुवालि दालांखौ प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होनायनि सायावबो बुंथिदों दि बे दालांखौ आं अदेबानि हाग्रामा महिलारियानो बानायदोंमोन खालि जोबथा महर होनोल' आद्रा दंसैमोन होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर'आ बे 4 बोसोराव खालि मोननैल' गोदान खामानि मावदों मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझार फारसे थांनाय लामायाव स्पिड ब्रेकार आरो गुबुन मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझार फारसे थाङोब्ला प्रमद बर'नि गेदेर गेदेर सावगारि नुनो मोनगोन होननानैबो प्रमद बर'नि सायाव राजखान्थियारि गाग्लोबो हाग्रामा महिलारिया मणिपुरनि एमएमए फाइटार चुंग्रें करेन बिथाङा मेट्रिक्स फाइट नाइटआव चेम्पियनशिप देरहाखांनायनि उनावनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ खेबसे मणिपुराव दावबायहैनो थाखाय खावलायदों बिथाङा फोरमायथिदों दि मणिपुराव सुबुंनि जिउ खहा जागासिनो दं गोबां रिलिफ केम्प दङ जेराव जानाय लोंनाय मोजां गैया फरायसाफोरनिया फरायनाय गैला जाहोनाव इयुनखौ सानहरनानै साननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जाहाथे मणिपुराव खेबसे थांनानै गोजोननि थाखाय खावलायहैयो बेनि थाखाय मेगनाव मोदै लानानै बुहुमनि दाब दाब हादरनि सुबुंफोर नुजाथिनायनि गेजेरावनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ खावलायो बिथाङा फोरमायथिनो गोनांदि थांनाय 2023 मायथाइनि मे दाननिफ्रायनो मणिपुराव दाङाबाजि जानाया जागायजेनदोंमोन मिथि हारिया एसटि खथा मोननायनि उनावनो बेखौ हेंथा खालामनानै मिथि हारि आरो कुकि हारि मोननै हारिनि गेजेराव गोबां हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जादोंमोन जेराव मोननै हारिनि गेजेराव गोबां दाङाबाजि जादोंमोन मानसि बुथारनाय न' सावनाय बायदि जाथायफोरा गोबां जादोंमोन आरो दासिम गासै 200नि गोबाङा जिउ खोमानो गोनां जादों नाथाय मणिपुराव गोबां दाङाबाजि जानायनि उनावबो बा हिंसायारि जाथाय जानायनि उनावबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मणिपुराव खेबसेबो नुजाथि होयाखै बेनिखायनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जाहाथे मणिपुराव खेबसे नुजाथि होयो आरो गोजोननि थाखाय खावलायहैयो बेनि थाखाय खावलायदों एमएमए फाइटार चुंग्रें करेन बिथाङा एमएमए फाइटार चुंग्रें करेननि बेबायदि खावलायनायनि भिडिअखौ इयुथ कंग्रेसनि दैदेनगिरि श्रीनिवास बिवी बिथाङा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामफिननानै लिरदों दि जुदि मणिपुर रायजोखौ गावनि नखरनि बाहागो होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा साननायमोनब्ला मणिपुरनि थागिबिफोरा बेबायदि गाबनो गोनां जानाय नङामोन होननानैबो लिरदों बिथाङा बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो दैदेनगिरिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि होंगो दोंगो माब्लाबा सानसेयावनो 32 खामानि मावनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों माब्लाबा सानसेयावनो 6 अन्थाइ खाम्फा गायसनदों प्रमद बर' बिथाङाबो बाक्सा जिल्लायाव सानसेयावनो 6 अन्थाइ खाम्फा गायसनदों गिबियाव हरिसिंगायाव दालां लुफुंनो लानायखौ बेखेवजेनदों नैथियाव खख्लाबारि चापागुरि फरायसालिमानि गोदानै लुनाय आरसीसी बिल्डिंखौ बेखेवदों थामथियाव सिमलायाव लुफुंनो गोनां बिरसिलागां बसुमतारिनि मुङाव लुनो गोनां मिनि रुरेल स्टेडियाम लुनायखौ बेखेवदों ब्रैथियाव सिमलायाव लुफुंनो गोनां मिनि सिनेमा हल बाथियाव सिमला बाजाराव सुजित नार्सारि अडिटोरियाम आरो जोबथा हाबाफारि बायदि टुक्राकुची माजार चुबानि लामा लुजेननायनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों प्रमद बर' बिथाङा
अन्थाइ खाम्फा बेखेवनानै बिसायख'थिनि थाखाय थाग थियारि जानायनि सायाव खौरांगिरिनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि अन्थाइ खाम्फा बेखेवजेननानैनो खामानिखौ मावनो गोनां जायो। बिसायख'थियाव जि खोथा होदोंमोन बेफोर खामानिखौ मावनो हानानै जों गोजोननाय दं होननानै बुंथियो आरो बेफोरखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनो नांगौ होननानैबो बुंथियो। बेनिखायनो अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जायो होननानै बुंथियो प्रमद बर'आ। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट अदेबानि खा बेयो इमप्लिमेन्ट जाबाय। खानि हेंथा गोबां हेंथा होनायनि उनावबो हादराव खाया इमप्लिमेन्ट जाबाय। जाय आयेननि गेजेरजों भारतनि सिमायाव थानाय हादोरफोर जेरै पाकिस्तान, बांलादेश आरो आफगानिस्ताननि मुस्लिम नङै सुबुंफोरा भारताव नोगोरारि मोनगोन। थांनाय 2019 मायथाइनि डिसेम्बर दानावनो खाया पास जादोंमोन, नाथाय खानि हेंथा हादरनि दाब दाब जायगायाव गोख्रोङै धरना होनायनि थाखाय आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय रुलफोरखौ नटिफाइ खालामनाय जायाखैमोन। दा आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय रुलखौ नटिफाइ खालामनानै होबाय मिरु नखर बिफाननिफ्राय। बे खानि गेजेरजों भारतनि नसुंसे हादर जेरै पाकिस्तान, बांलादेश आरो आफगानिस्तान हादराव थानाय हिन्दु, सिख, बुद्धिस्ट, जैन, फारसि आरो ख्रिस्टान धोरोमनि सुबुंफोर जायफोर माइनरिटि आरो धोरोमखौ लानानै बेफोर हादराव गोबां हाराहास्ति खालामजाबोदों बिथांमोनहा जुदि 2014 मायथाइनि 31 डिसेम्बर दानसिमाव अदेबानि 2014 मायथाइनि 31 डिसेम्बरनि सिगांनो भारताव थाफैदोंब्ला बिथांमोनखौ भारतनि नोगोरारि खालामनाय जासिगोन। अदेबानि जों जि मोन्थाय मोनो बे एखे समान मोन्थायखौ बिथांमोनहाबो मोननो हासिगोन। नाथाय खा इमप्लिमेन्ट जानायखौ गनायनो हायाखै गोबां सुबुंफोरानो। खा इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन रायजोफोरजों लोगोसे आसामावबो अर जोंनो हमदों। खा इमप्लिमेन्ट जानायनि सोमोन्दै मिरु नखर बिफाननिफ्राय फोसावनाय लोगो लोगोनो आसामनि दाब दाब जायगा जेरै बिजनी, मरिगाव, कलाइगाव, तिनसुकिया, शिबसागर, कटन इउनिभार्सिटि आरो दाब दाब जायगाफ्राव आसुनि दैदेननायाव गुबुन गुबुन फरायसा आफादफोराबो धरना होनाय हाबाफारिखौ बानजायदों। बेरेखा दोलोआबो खानि हेंथा खालामदों। संबिजिरनि गेजेरजों जोंनि जि फान्डामेन्टेल राइट्स बेखौ बिजेपि सोरखारा सेनानै लांनो नागिरदों होननानै फोरमायथिदों। खानि गेजेरजों जोंनि अदेबानि नंगुबै थागिबिफोरनि राव, हारिमु, राजखान्थि गासैबो जोबस्रांनो थांगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो खाखौ माब्लाबाबो गनायनो हाया होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे खा इमप्लिमेन्ट खालामनायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा होबथानो हायैखौ लानानैबो आसामनि गिबि मन्थ्रिनि हेंथाबो खुद्रिदों। लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि हेंथायैबो खुद्रिदों आरो हुमखि होदों। जेब्लासिम खाखौ बोखांनानै लाफिना अब्लासिम गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन धरना होनाय जागोन होननानैबो हुमखि होदों बिथांमोना। फोरमायथिनो गोनांदि आसामनि अनगायैबो सोनाब बंग, त्रिपुरा आरो उत्तर प्रदेश रायजोफ्रावबो खानि हेंथा गोख्रों धरना जागोननि आसा दं, जायनि थाखाय बेफोर रायजोफ्रावबो रैखाथि हान्जाखौ गोख्रों खालामनाय जाबाय। इन्ड'नेसियायाव फिन गिख्रंथाव दैबाना। इन्ड'नेसियानि सुमात्रा द्वीपआव फिन गिख्रंथाव दैबाना जानायजों 26 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुंफोरानो गोमानानै दं। अखा बोथोर जागायनाय लोगो लोगोनो गोबां दैबाना आरो हा गिसिगानाय जानायजों गासै 26 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो दैबाना जानायजों मोनगु जिल्ला आरो गोबां सिटिफ्रा दैनि सिङाव दङ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव मोब्लिब गैया आरो गोबां लामा सामा दालांफोरानो खहा जाबाय। गासै 37,000निबो गोबां न' बां बिल्डिं गासैबो दैनि सिङाव दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। रिपर्टनि बायदिबा गासै 26 दालां, 45 मस्क, 12 फरायसालि आरो 13 लामाफोरा खहा जाबाय। बेनि अनगायैबो आबाद फोथारफोराबो सिलिंखार जाबाय। दैबानाजों सुबुंनि जिउ गोमानायनि अनजिमाया बांबावनो हागौ, मानोना गोबां सुबुंफोरानो दासिमबो गोमानानै दं आरो गोबां सुबुंनि गोथै देहाखौ दासिम बोखांनो मोनगासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। हाबायाव थांनाय गंसे बासआव मोब्लिब तार नांनानै बासआ अर खामदों, जायजों उन्दै गथ'साफोर आरो आइजोफोरखौ लाफानानै गासै 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुङानो अरजों खामजानो गोनां जादों। मोब्लिब बिफाननि गोहैलो खामानि मावनायनि थाखाय बे जाथाया जानो मोनदों, जायनि थाखाय एग्जिकिउटिभ इन्जिनियार, एसडिअ, जुनियर इन्जिनियार आरो लाइनमेनखौ सासपेन्डबो खालामनाय जाबाय। उत्तर प्रदेशनि गाजीपुर जिल्लायाव जादों बे जाथाया। बासाव गासै 35 सुबुंफोर दंमोन होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोनहा हिन्जाव गोदाननि नखरनिफोरमोन होननानै फोरमायथिदों। रिपर्टनि बादिब्ला लामायाव गोबां ट्राफिक जानायनि थाखाय गुबुन लामाजों थांदोंमोन, नाथाय बेयावबो लामा गाज्रि जानायलाय बासनिफ्राय माखासे सुबुंफ्रा ओंखारदोंमोन। बे समावनो बासाव मोब्लिब तारा नांदों, जायजों बासआ अर जोंब्लावदों होननानै फोरमायथिदों। बे समाव बासाव गासै 25 सुबुंफोर दंमोन होननानै फोरमायथिदों आरो 25नि मादाव 7 सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों।
जिउ खोमानांनाय साबानि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो अरजों गाज्रियैनो खामजादों होननानैबो फोरमायथिदों। जाथायखौ लानानै उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथ बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायथिदों। लोगोसे जिउ खोमानांनाय नखरनो 5 लाख राङै होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानायफोरनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावदों। लोगोसे मोब्लिब बिफाननि गोहैलो खामानि मावनायनि थाखाय बे दायाव एग्जिकिउटिभ इन्जिनियार, एसडिअ, जुनियर इन्जिनियार आरो लाइनमेन गासै 7खौ सासपेन्ड खालामदों। मोनसे फोसावथाय मेगननि जेंना गोनां नोंथांमोनहा मोजां मेगननि डक्टर नागिरनानै खारथिंनो गोनां गैला। बङाइगावनि चापागुरि र'डआवनो स्वागत हस्पिटालनि साखाथियाव मेगननि डक्टरखौ मोननो हागोन नोंथांमोनहा। आसाम अप्टिकेल मुंनि गंसे गला दं। बे गलायावनो नोंथांमोनहा मेगननि डक्टरखौ मोननो हागोन। आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलजी MBBS MS डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन, जेराव स्मार्ट टेक्न'लजिनि गेजेरजों मेगनखौ नायनाय जागोन। बेलासे 2:30 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम मोननो हागोन डक्टर मेघाली शर्माखौ। लोगोसे बे आसाम अप्टिकेल गलायावनो ससमानि बायदि बायदि फ्रेम, गगल बायदिखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। नोंथांमोनहा सुलाद लानो गोसोब्ला 9957378200 नङाब्ला 9859024064 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।